मैया 25 सेप्तेम्बर 2022 अक्ट' रबिबार सानजौफुंनि 12 रिंगायाव गुवाहाटीनि बाथौफुरि बाथौ थानसालिनि नब्लाङाव फैगौ 7-8-9 जानुवारि 2023 शंकरदेव कलाक्षेत्रआव जानो गोनां खौसेथि बर' सुबुं आफादनि गुथि बोसोरसालिया जथुम्मानि बानजाय आफाद दाफुंनाय हाबाफारिया जोबनानै थांबाय। मख'जाथावदि बे बानजाय आफादखौ गोबां दैदेनगिरि लानानै दाफुंनाय जायो। फारियै आफादगिरियाव मानिनां एमएलए मुनि रमेन्द्र नारायण कलिता, लेङाइ आफादगिरि मुस्रि सुभाष बर', मावफुं आफादगिरि बिकेडब्लिउसिनि सोलोंथाइ इएम मुस्रि अनिल बसुमतारी, गाहाय नेहाथारि मुस्रि बाबुल बर', नेहाथारि मुस्रि प्रणब बर' इएम बिकेडब्लिउसि, मुस्रि जयकान्त बर' इएम बिकेडब्लिउसि बिथांमोनखौ लानानै खौसेथि बर' सुबुं आफादनि गुथि बोसोरसालियानि बानजाय आफादखौ दाफुंनाय जायो। बे हाबाफारियाव गोबां माहारियारि आफादफोरा बाहागो लायो। खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारी बिथाङाबो बाहागो लायो। खौसेथि बर' सुबुं आफादनि गुथि बोसोरारि जथुम्मा बे जथुम्माखौ गुवाहाटी नोगोरमानि कलाक्षेत्रआव जोङो जानुवारि दान 2023 मायथाइनि 7, 8 आरो 9 बे अक्ट'आव खुंनो थाखाय थाम-थिम खालामदों। जों दिनै बिनिनो मोनसे गोख्रों बानजाय आफाद दादों। एबारनि जि बोसोरारि जथुम्मा बे जथुम्मानि बानजायग्रा जिल्ला महरै 9 जिल्ला बिथांमोनहा थागोन। गुवाहाटी नोगोरमा, खोला कामरुप, कामरुप रुरेल आरो नलबारि बे 9 जिल्लाया आसामनि खना खनला थानाय जि खौसेथि बर' सुबुं आफादनि मावथिफोर बिथांमोनखौ बानजायनो थाखाय जोंनि गुथि बोसोरारि जथुम्माखौ खुंफुंनो थाखाय दिनै आबुङै मोनसे बानजाय आफाद दाफुंबाय। बे बानजाय आफादनि जोङो आफादगिरि महरै मोननो हादों रमेन्द्र नारायण कलिता मानगोनां बिथाङा नैबे गुवाहाटीनि सासे एमएलए। बिथाङा आफादगिरि महरै बे बोसोरारि जथुम्मानि थागोन। मावफुं आफादगिरि महरै जोङो बर' कसारी अनसाय गावहायुङारि खुंथायनि मानगोनां मावफुं सोद्रोमा अनिल बसुमतारी बिथांखौ लानानै गाहाय नेहाथारि हिसाबै गुवाहाटीनिनो सासे गोख्रों मावथि मुस्रि बाबुल बर' बिथांखौ लानानै जों दाफुंदों। लेङाइ आफादगिरि महरै जोङो सुभाष बर', मानगोनां दशरथ बर' बिथाङाबो बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि सासे मावफुं सोद्रोमा। लोगोसेयै सेक्रेटारि महरै जोङो मानगोनां प्रणब बर' बिथाङाबो बिकेडब्लिउसिनि इएम, मानगोनां जयकान्त बर' बिथाङाबो बिकेडब्लिउसिनि सासे मावफुं सोद्रोमा। दुलाराय बर' फरायसा आफादनि गुवाहाटी जिल्लानि मानगोनां आफादगिरि अनजालु बसुमतारी बिथाङा नेहाथारि महरै थागोन। आरो बिनि अनगायैबो प्रबिन ब्रह्म मानगोनां बिथाङा जोंजों नेहाथारि महरै थागोन। दा बे रोखोमै जोङो दिनै बानजाय आफादखौ गाहाय कमिटिखौ जोङो दानानै लाबाय। जों आसा खालामदों इयुननि समाव जोङो गासैबो रायजो राजाफ्रा जोंनि जि जथुम्मा बे जथुम्माखौ जाफुंनायाव जाहाथे मदद होयो। जिहेथु गुवाहाटी नोगोरमाया अन्यान्य बोसोरनिख्रुइ साबसिनै खुंफुंनो होननानै दिनै खोब गाजा गोमजायै बानजाय आफादखौ दादों। जों मेरु आफादनिफ्राय गासैबो जिल्लानि दैदेनगिरि आरो जिल्लाफ्राव थानाय गासैबो आफादफोरनि दैदेनगिरि बिथांमोनखौ दिनै बानजाय आफाद दानायाव जोंजों मदद होनायनि थाखाय जोंनिफ्राय जोङो साबायखर जासिदों।